ना हमनो रेडि पाइप लायदों जोङो पाइप लांफैदों दैयानो गवासै ना नै ओंखारजेनबाय जोङो मटर पाइप लाबाय साइकेलाव लासिगोन आरो स्कुटिजों थांगोन जोङो गोजानावसो नै बानलांनांसिगोन दायो एकदम रेडि खागासिनो अक्षय होनना बुङो अक्षय अक्षय होनना बुङो अक्षय नैबे गावरा दानाव नायदो आरो ना हमनायखौ माबायदि हमो बिसोरो बाननोसै जों बाय सलायबाय दान्दाया बाननाया ग्रेम गोदान होनांसिगोन दान्दा ओइ दंफांखौ दानना लायसिगोन ओइखौ जौदों गोदान सोलायसै सहायबाय जोंहा इयाव हमसै नै बे दैसाखौ ओइथिं साहा खर'आव बान्दो थेनानै बेलेगथिं हरसिगोन ओमफ्राय बैयाव र' खाथियाव थांनानै देखायनो आं बेयाव सारगोन साम'बो दंसै माथो साम'सो नामाथायसैलाय साम'आनो ओइ गोदोर खारलांमारबाय नास्राय बर' ओइलै दों मानसि हनै खारमासिदों दोङोलै नाया दोङो थिखा हालाय लायोमोनलां सिगाङाव हनै माबा थरिबो दोङो आरो बै खोलाहा मेरला दं हाखर नैबेयावनो नाया गोदोर खारखासोदोंलै हा गोथौआनो माहाय साहा दोङो ना गैया साहा गोथौ दंख'ना गैला बेयावनो होखादों माथो खारनाया नाया ओइ माबा हाग्रा गुदुथिं हाखुमाहैजोब्बाय ओइ जोंहा बान्दो थेगासिनो बिथिं बान्दो थेनानै बिथिं हरसिगोन दैखौ ओरैजाय लोगोफोर गिलुलुथार जायगानि एकदम हाग्रा गुदु थांनायफोराव मैदेरबो फैदोंमोन बिथिं सिरि गिखोमादोंसो आङो बिथिं मैया मोनाव थांनाय आगान मोनथारलै आं बिथिं हाग्राबारियाव ओरैनो दसे बेरायफैदों नै लोगोफोर बे पाख्ला दंफां हानायनि बे काट थुख्रा पाख्ला बेखौ लांनो फैदों आङो बेखौ नैबेखौ लांनो फैदों बेखौनो लांसै आङो दै होबथानो थाखाय बान्दो थेनो ना जानो लुबैग्रा नै मोनदों आल्ला खुनु दिन बिदि मावनानै ना जाफेराखैलै मोनदों दासो ना हमनायनि बान्दो थेनो रोङाबा नै नायनानै ला नोंसोरो आरो बिसोरखौ लिंहर बान्दो थेनोबा बिराद अस्ताद बिसोरो मासे मोनजेनबाय नै मेचिनखौ स्टार्ट होसिगोन जोंहा अक्षय कुमारा एकदम सारजेनसिगोन
Lagau खेबसेयावनो जाखाबाय गुदुंना दैया बोबायलै सौखौ होनबाय नैबेयाव जानजिसे जायो दैया ओरैबायदि ना मोनगोन जादों जोङो दिनै हायाबा गाबोनबो हमगोन नै मोनलायबाय लं दांदां दोनसै नों मारै ओंखाम लाबो नै मोनबावसिगोन मासे फैलाय थागोन र' थांबाय थाबाय ओइ हाबलांबाय हाबलांबाय एदि गुरुं दङ खारदों बिथिं मा मासे दंबावो दोङोलै दोङो मा मासे दंबावो एकदम फिदिरलाबाय था उबलाय मम हैलाय मासे आरो बोनाबाय हामारलै ना दैयाव थांगोन ओइथिं लांदो आरो दंबावोसो बाहाया बिलायनो बोरै मानि थायोना इथिं जावनांसिगोन ना सावबाय जासिगोन संख्रि सामब्राम गोना सोरनिमोन आंनि सामब्राम दं नै लाना होबाय आं सामब्रामखौ लाना होबाय आं दैयानो रानग'लायासैलै जोंना ना हमनो नागिरनाया मोनालाय लांसिगोन नै आन्थु बारनाय दंबावो दा हर गेजेरावसो हमनांसिगोन जोङो नाखौ ना हमग्राफोरा बिराद दुरबल जाजोब्बाय बेल'बो लोगो रासै नास्रायखौ बेनो बारा मोनहाबाय दैयानो रानग'वासैलै ना हमग्राफोरा गैया दैखौनो फोराननो हायाखै खारजोबनांबाय मोनानायखाय मैदेर फैयोना येस हनै मिनिनो ओंखारबायलै आमाय सिं गुड्डा गुड्डी केरेलात के गुटी डांगर नाया जाबायलै केरेलात के गुटी डांगर खस्थ'खिनि बारा जाबाय mesin balanai mesin दै mesin